आंनि एक्स गार्लफ्रेन्ड स' ओरैबायदि आं मोजां मोनो आरोखि दा नैबे सिस्टारनाव आं फंबाय सोंगोन बे जोंनि माने जोंनि गामि आरोना फैनानै माबायदि मोनदों नाम्बार 1 सोंथि मोजाङानो मोनदों बेयाव फैनानै आरोना बेयावथ' फैफेराखैमोन आङो बेनो फार्स्ट टाइम गिबि खेब बेनो आंनि बे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनायाव आरो वाव let's go लोगोफोर सफैबाय ओरैबायदि हाद्रि फुदुं जाजोबबाय जायखिजाया मानो आङो दा गारि दोनग्रोबाय गारि दोननायनि उनावहाय बाव मा लायो टिकेट लायो ना मा लायो मिस्टार सपन हाउ आर इउ फाइन मोजां अके आंनि गोदोनि फादार बे क्लास फ्रेन्ड बै मोजां दा आइ एम भेरि हेपि माने दिनैहाय बे पिकनिक स्पटआव गोबां लोगोफोरखौ लोगो मोननानै आं जोबोद मोजां मोनो गारि फाखै एसे टिकेट आरो नमस्कार बिराद मोजां मोनदोंलै खिन्थु ओमफ्राय दोनखांनायनि उनाव आङो गासैखौबो दिनैनि बे आइफवालि पिकनिक स्पट अपेनिंआव आं दिनै गासैखौबो नोंथांमोन देखायगोन आरो सोर आर्टिस्ट फैगोन दा नाइट मिउजिकेल प्रग्रामाव सोर आर्टिस्ट फैगोन आरो सोर सिंगार फैगोन सबखौबो लाखियो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनजोबगोन आदा नोंसोर दखानाव फैदों ना आच्छा दासो फैबाय एसे सिगांनो होफैनांगौमोन मा सावगोन फिथा सावगोन नामा गरम गरम फियाजि जायफ्रा गोजान फैगोन गोजांनानै फैगोन बिसोरो गरम गरम फियाजि मोनजागोन ओइ जेबा जेने खमला फानो फैदों ओइ बिसिबां गथा खमलायालाय 20 थाखा 20 गथा मासेयाव मासेयाव ना गरसेयाव मासेयावबो 20 थाखा समाज गैयि मा बेदर बिलाय दाउ लकेल एवगासिनो दा फानगोन ना नोंसोर जानो मा फाननो ना जानो फाननायनि रा खासिमोन नामा ब्रा माइफा मेजेमनानै बेबो दाउदा हांसो बेदर हांसो प्लेटआ बेसेबां फानगोन 150 वाब थिग जागोन बे आइफवालि पिकनिक स्पटआव जेबो जाना लोंनायनि आंखाल गैया जुदि नोंथांमोना हांसो बेदर जानोब्ला हांसो बेदर प्लेटआ मात्र बेसेबां 150 थाखाल' 150 जोंनो नोंसोर ओरैबायदि मेजेम गोदै गोथाव ओरैबायदि मोनजागोन रायजोफोरनो फासटानिफ्राय जागोन दायो फासटानिफ्राय आच्छा फासटानिफ्राय स्टार्ट जागोन आं देखायगासिनो गासैखौबो बेयावनि टिकेटआखौ बेसेबां लागोन बेखौ मिथिया जायखिया गोबाव समनि उनाव ने मोजां नुलायबाय थालुवा मोजाङाथ' मोजां ओमफ्राय खबर सबर दिनैसो थैयाखै माब्लासिमाव फैखो दासो जास्ट कामिं दासो फैदों आंबो दासो ओमफ्राय डाइरेक्ट लोगो ओरैहाय भिडिअ ओरैनो क्लिप माखासे फुटेज लानानै डाइरेक्ट आङो स्टेजखौ खेबफैग्रोदों दायो आङो जाखांबायबो आङो ससेल' माने आपडेट लानानै फैदों आरोना दायो माखासे आङो आर्टिस्टफोर फैखागोन बे आर्टिस्टफोरखौनो आङो खेबनानै जा दाजा होयो आरोखि ना फिसा चेनेल दं नालाय आंनिबो सालदे सिनाय हागौ जायफ्रा आंनि भिउवारफोर लोगोफोर सिनायाखै जानो हागौ बास सिनाय जानो हागौ फ्राय सिनायखागोन नोंनि चेनेलखौ खोन्थाना होदो एसे आंनि चेनेलाथ' लकेल एसपि ब्लग होनो दायो गाइस बेयाव नायनो नै गोबां माखासे इउटिउबार लोगोफोरखौ लोगो मोनबाय मोजां प्रग्रामनि गेजेरजों बेबायदि गोदान लोगोफोरखौ लोगो मोननायनि थाखाय कटफरा ना सब अबेफुरि আছে বে কাজলগাঁও আছে কাজলগাঁও আচ্ছা दा मोनानि जानो गोनां जि प्रग्राम बियो ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन ओरैबायदि मोजां जागोन आरो बयजों रायजो राजाफोरजों अनसायजाथावथाव जागोन आंनि लोगो मोजां नुदा ओमफ्राय लोंनायफ्रा खमायाखै नामा अमा बिबुआ बेसेबां प्लेट जागोन 50 थाखा प्लेट ओमफ्राय बिदरजों चावमिनजों बेसेबां प्लेट जागोन 100 गुदुं जानो गोसोब्ला नैबे बाजैमोननि नैबे मोनसे मोजां बैग्रि बिफां सायख्लुमाव फैनानै जाफैदो जायफ्रा गोजाननिफ्राय फैनानै गोजां बोनानै हान्थु मावग्लुबबोलायनाय गोजाङोब्ला गरम नेबो दावदै गरम मोनजागोन अमा हांनाय नुजेनबाय स्टार्ट जासिगोन माने जागासिनो दं आरोना स्टार्ट खालामजेनबाय अमा हांनाय गाइस नै बिथांखौ सिनायखागौ एसके ब्लग बिथांखौ लोगो मोनबावबाय नैबे प्रग्रामाव गोबां जोंनि लोगोफोरखौ जों लोगो मोनदों बिथाङाबो डान्स पारफरमेन्स खालामगोन मा गिखौ खालामगोन नों औ गारनायाथ' गारलायखागोन सानसेब्लाबो माथो खालामनायखौलाय न'आव लाङासै
Don't say anything. And now say, I said the behind neck. आंनि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबस्क्राइब खालाम बेबायदि नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों मोनबाय थागोन माने बेयाव मोनसे ओरैबायदि दालां खालामदों लेटेस्ट दालां आरोखि बियो बेखौ जोंनि इन्डियायावनो मोननो गोब्राब नाथाय बे बुस्थु बे दालांखौ नैबे आइफवालि पिकनिक स्पटआव मोननो हागोन ओरैबायदि लेटेस्ट औवानि खालामना होदों आरो जाहान्डि दंलायो गोमो गोथांनि जाहान्डिया माने पिकनिक जाग्रा स्पट आरोखि ओरैबायदि डेन्जारास बुस्थु खालामना होनाय जादों बेखौ सिटि खालामनो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय खालामना होनाय जादों गावबा गाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डखौ लानानै एन्जय खालामफैनो बेरायफैनो सेल्फि फट' लानो थाखाय नैबे जायगाखौ खालामना होनाय जादों मिथिगौ गोथां नुलायो माथो सालदो मबाइला बरिया बेसे मोजां समायदों टां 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 माने इन्डियानि बयनिफ्राय वारसिन आइलेन्ड आरो 12 फाजाना 8 फाजाना मा होनो दे लगायलाय बिराद गोथाव बिराद टेस्टि आरोखि ना दिनैनि टेम्परारि रेस्टुरेन्ट बेनि रेस्टुरेन्टआ जाहैबाय फैब्लानो जालां माने सानसेखिया रेस्टुरेन्ट नामा फैब्लानो जालां बंगलङा बंगलङा जाबाय ने नों मा जादों आं नै अमा बिबु गोथाव मोना Nice. Saya लोगोफोर स्टेज रेडि जाबाय दसे उनावनो जों जि प्रग्राम नाइट कनसार्टखौ प्रग्राम जासिगोन लोगोफोरनि आइफवालि पिकनिक स्पट फैनानै नैबे इउटिउबार फंबायफोरखौ लोगो मोनबाय खोनादों नोंनि नाम नोंनि चेनेलनि आंनि भिलेजआ जाबाय बिजनि बर' बाजार ओमफ्राय आंनि इउटिउब चेनेलआ जाबाय एसएस ब्लग मोयनो नों जोङो बिजनि बर' बाजारनि यास नोंलाय जादोंलाय नोंबो नोंलाय गासैबो सोरजों फैनाय नामफोरखौ खोन्थादोब्रा सोर मा मा सोरजों फैदों चेनेलफोर दं नामा सोंदो सिफुङावबो जेना शर्ट मुभि एलबामावबो जेना बिराद मोजां फंबाया वाव सिनाखि लाफा गोरलैसो आरो दासो जोनोम जादों दासो जन्म जादों मा चेनेल नाम बिरला बर' चेनेल होनो आरो निरुला बिरला चेनेल बर' चेनेल नोंना जादों कबिता दैमारि नामानो खाना आच्छा नोंना हेल' मा चेनेल गैया दङ यास होमब्लाबो एसे बुंदों आं सिनायखायो नोंखौ आरो आंखौ सिनायो खोथा गैखा नों नायोना नै जारौमोन ना बिराद खस्थ' फैदों आरो ना नोंसोर आन्दायबोदों ना आन्दायनाया बिदिनो सोङै सोङै फैबाय आरो आन्दायबोदों बिसिखौ आन्दायनाय माने जोंनि नैबे पिकनिक स्पटआव फैनानै जोंनि होनबाय माने जोंनि लागो नालाय ओंखायनो होनबाय ना जोंनि बे लागोआव फैनानै बिसोर आन्दायबोदों जोबोद खस्थ' फैदों आरो ना माबायदि मोनो फैनानै जोबोद मोजां मोनो आरो थगायाखैथ' बेबो थगायबाय खोमालै हेपि मोनदों ने मोजां मोनदों ना आंबो खुसि दिनै बिसिखौ लोगो मोननानै गोदान लोगो मोनदों ओमफ्राय लोगो मोननानै आच्छा आंबो खुसि दिनै आं जोबोद ओरैबायदि इन्टारेस्टेड माने पिकनिक स्पट फैनानै आंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ लोगो मोनदों मानिसा मोसाहारि स' आं बेखौ सिनायो बिनि मोनफ्रोम भिडिअ आं नायो बेखायनो आंनि गार्लफ्रेन्ड आरो ना बिनाखौ सिनायबाय स' ओरैबायदि आं मोजां मोनो आरोखि दा नैबे सिस्टारनाव आं फंबाय सोंगोन बे जोंनि गामि आरोना फैनानै माबायदि मोनदों नाम्बार 1 सोंथि मोजाङानो मोनदों बेयाव फैनानै आरोना बेयावथ' फैफेराखैमोन आङो बेनो फार्स्ट टाइम गिबि खेब बेनो आंनि बे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनायाव आरो ओमफ्राय दिनैसिमाव दासिमाव मोनसे सर्ट मुभि गाखो आरो एलबामफोर मोनसे गाखो आङो एलबामफोरा आङो 6टा जानानै दङ माने नोंनि भिडिअफोरखौ अनसायो नायो आरोना मोजां मोनो दा नोङो बेयाव फार्स्ट टाइम जे फैजेनदों बा सर्ट मुभियाव गाजेनदों सर्ट मुभियाव फार्स्ट ना एलबामा फार्स्ट बबेयाव नोङो फैखाबाय सर्ट मुभियाव लादोंमोन माने लायदा महादेव ब्रह्म जोबोर मोजां मोनो आंनि एक्स गार्लफ्रेन्ड थेंक इउ माबायदि मोनदों
ना Teman video bersuksesnya, nah lah baiklah ada interest माने एसारना जों मिथियो बयबो मिथियो नाम फुल नामखौ मिथिया आरो ना काटे सोंनो खोन्थानोसै आरो ना आच्छा। बयबो नामाथ' आंखौ एसामिस होनना मिथियो थ' आंनि आसलि नामा सन'सिं गयारी आरो ना सन'सिं गयारी बेनो एसआर जाहैबाय आरो ना आरा बेलेग ओइ थेंक इउ नोंखौ मिथियामोन ना खोन्थानो थाखाय थेंक इउ हेल' लोगोफोर जोंनि एरियानि मानगोनां MCLA नि गेजेरजों जोंनि डे स्टेज प्रग्राम बेखौ अपेनिं खालामनाय जाबाय दा बेनिफ्राय जोंनि जि नाइट प्रग्राम बे जासिगोन गाइस नुजाफैनो हानाय दिनैनि मानगोनां जोंनि बेंटल ओनसोलनि MCLA सार एसे आर'नाइजों जों बरायग्रोनो नागिरदों Sumaina romaina gugule gaudang ni mohora Suji sere bika bunda Gusti zarau rau mohor gasa Sumaina romaina gugule gaudang ni mohora Suji sere bika bunda Gusti zarau rau mohor gasa Hai si bangaina ganang Siri-siri mezang menkemabaya